खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ इउपिपिएल पार्टिया सोरखाराव थानाय समाव पावारखौ बाहायनो रोङाखैमोन। बाथ्राखौ बुंदों एमसिएलए उइलियाम नार्जारिया। मख'जाथावदि दासान्दि गोबां जायगायावनो बिपि पार्टिनिफ्राय खोथा होखानाय बायदियै गुबुन गुबुन जायगाफोराव मुलाम्फा मोनगिरिफोरनो चेक गथायनाय बादिनो 4 नं जमदुवार बियाबाव बिटिसि सोरखारनि मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों गासै 1250 सुबुंफोरनो चेक रानदों। थांनाय सानसे सिगां क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जमदुवार 4 नं बियाबनि गोबां मुलाम्फा मोनगिरिफोरनो थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो खोथा होखानाय बायदियै मैया आरोबाव बिटिसि सोरखारनि बानजायनायावनो मोनबा गेरेन्टिनि चेक राननाय हाबाफारिया जानानै थाङो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिसि मावफुं सोद्रोमा मृत्युंजय नार्जारि, एमसिएलए उइलियाम नार्जारि, बिटिसि सेक्रेटारि फामि ब्रह्म, मिरु लाइमोन गांखं लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथांमोना बाहागो लादोंमोन। इरान आरो इजराइलनि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाखौ लानानै बुहुमनां राजखान्थियाव मोनसे गोदान सांग्रांथि नुनो मोननाय जादों। रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना इराननि बावैसो थासारिनि सायाव सावरायनो थाखाय इउएनएससिनि सोद्रोमाफोरजों भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों सावरायमेल खुंदों। रासियाया बे खैफोदनि थासारिखौ फोरमायदों आरो मुलुगनाङारि थाखोआव सावरायनो थाखाय खावलायबावनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला फ्रान्स आरो चीनआबो बे मेलनि फारसे गोसो दं। बेबादि समावनो माखासे सम सिगां दुबाइनि बुर्ज खलिफानि खाथियाव इरानआ मिसाइलजों गाग्लोबदोंमोन। इराननि मिसाइल गाग्लोबनाय समाव पाकिस्ताननि सासे नोगोरारिनि जिउ खहा जानायजों लोगोसे इउएईआ दाबि खालामदों दि इउएईनि बिबुंथि बायदिब्ला बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला आबु धाबिआ इराननि मिसाइलफोरखौ होबथागासिनो दंमोन, जायनि जाहोनाव दुबाइ बिरखं गाथोनखौबो बन्द' खालामनो गोनां जादोंमोन आरो बे दावहायाव दासिम 70 सुबुंफोरा जिउ खोमाबाय। गुबुन फारसेथिं इराननि रैखाथि मन्त्रि आजिज नारसिजादेआ इजराइलनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। हादोराङारि खौरां एजेन्सिफोरा रैखाथि मन्थ्रिनि रुंसारि जानायनि खौरां होदों। बे बेलायाव इराननि फरेन मिनिस्टारा खौरां बिजोंनि गेजेरजों मोगा-मोगियाव बुङो दि जेब्लासिम आं जेसेबां मिथिगौ दि दैदेनगिरिया दासिमबो थांनानै दं। अल आलम टिभिनि बायदिब्ला बिथाङा थाबैनो हादोरखौ थांखिगोन। बे समावनो इजराइल इरान दाङाबाजिनि गोहोमा भारतआवबो जादों। मुम्बाइ बिरखं गाथोनाव मैया बेलासिनि 5:45 रिंगासिम गासै गं 57 बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन। इरान आरो इजराइलनि दावहायाव आमेरिका एबा इउएसआबो गोहोम गोग्लैदों, जेराव इउएसआबो बे समाव गाग्लोबनायनि फारसे गोसो होदों। उदालगुरि जिल्ला भैरबखुन्द बियाबावबो मैया बिपिएफ दोलोनि मोनबा समायखिराखौ सुफुंबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय महनपुर गेलेग्रा फोथाराव 38 नं भैरबखुन्द बियाबाव मोनबा गेरेन्टिनि चेक राननाय आरो हानि पाट्टा राननाय हाबाफारिया मावफुंजाबाय। हाबाफारियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि भैरबखुन्द बियाबनि एमसिएलए रिहन दैमारि, बिएसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि प्रदीप दैमारि, बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बोसोनगिरि रबिनसन मुसाहारि, बिटिसि सोरखारनि सिएसबिनि सोद्रोमा रिपेन दैमारि, बिटिसि सोरखारनि आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारि, बिटिसिनि इएम प्रेस मुसाहारि, लोगोसे डिस्ट्रिक्ट एडिसि, बिडिअ, सार्कल अफिसार आरो गोबां सोरखारि मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। जिल्ला बिपिएफनि मावख'गिरिफ्राबो बाहागो लादों। लोगोसे जिल्ला बिपिएफनि आफादगिरि नेहाथारि पादाराम बर', भैरबखुन्द ब्लकनि टिसिएलसिसिनि सनेश्वर औवारि, भैरबखुन्द बियाब बिपिएफनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो गोबां मददगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। खौरां बिबुंथिनि गेजेरजों बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारि आरो भैरबखुन्द ब्लकनि टिसिएलसिसिनि सनेश्वर औवारि बिथांमोना गोबां बाथ्राफोरखौ फोरमायथियो। मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्स गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बानजायनायाव क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि एनएसएस इउनिट आरो मे भारतनि बानजायनायाव विकसित भारत इउथ पार्लियामेन्ट हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 50 इयार्स अफ इमारजेन्सि लेसन्स फर इन्डियान डेम'क्रेसि थामहिनबा 50 बोसोरनि हरखाबथि सुबुंखान्थि भारतनि थाखाय सोलोंनो गोनां आयदाखौ लानानै फरायसा फरायसुलिफोरनि बिबुंथिनि बादायलायनाय हाबाफारिया मैया नैथि सान। सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव खुंजानाय बे बादायलायनायाव मैया फारियै क'क्राझारनि दाब दाब फरायसालिमाफोरनि
18 बोसोर बैसोनिफ्राय 29 बोसोर बैसोनि सा 54 फरायसा फरायसुलि बादायारिफ्रा बाहागो लायो। बे समाव आबुं हाबाफारिनि सोमोन्दै क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि NSS प्रग्राम अफिसार आरो बिकसित भारत इउथ पार्लियामेन्ट मेम्बार सेक्रेटारि दानसोरां बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होयो। मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय। आन्ध्र प्रदेशनि काकिनाडा जिल्लानि समरलक'टायाव मोनसे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथाय जादों। बे गिख्रंथाव बेफ्रुनाया वेतालपालेम गामिनि गोदावरी जाम्फैलानि साखाथियाव थानाय सूर्यश्री पटका फेक्ट्रियाव जादोंमोन। बे बेफ्रुनाया बेलासिनि 2 रिंगासो समाव जादोंमोन। बे बमा बेफ्रुनायनि जाहोनाव सा 21 सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो होनना मिथिनो मोन्दों। गोब्राबै जोखोम जानाय सा 8 सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादों आरो गासै सा 6 सुबुंखौ काकिनाडानि सोरखारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों। जायगानि थागिबिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे बेफ्रुनायनि जाहोनाव जानाय गिख्रंथाव दावराव-दावसिनि जाहोनाव गामिनि खाथि खालानि गंसे फरायसालिनि उखुमखौबो सिफायनो गोनां जादोंमोन। जाथायथिलिनिफ्राय 5 किल'मिटारसो गोजाननिफ्राय बेफ्रुनायनि सोदोबखौ खोनानो मोननाय जादोंमोन। बेफ्रुनायनि जाहोनाव गासै ओनसोला उखुन्दैजों साग्लोबसारदोंमोन। बेफ्रुनायनि उनाव अर खोमोरग्रा बिफाननि गंनै गारिया जायगासिम सौहैनो थाखाय गोबां सम नांदोंमोन। जायगानि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला पटका फेक्टरिया आबाद फोथारनि गेजेराव थानायनि थाखाय एम्बुलेन्स गारिफोरखौ जाथायथिलिसिम लांनो थाखाय जेंना गोलैदोंमोन, जेराव जाथायथिलिसिम सौहैनायाव गोबाव जादोंमोन। बे फेक्टरिया आदारापा नानि मुंनि सासे सुबुंनि नखरनिमोन। बे फेक्टरिखौ फोथारनि गेजेराव गायसननाय जादोंमोन, नाथाय बमा बेफ्रुनाया माबोरै जाखो दासिम मिथिनो मोननाय जायाखै। मुम्बाइनि स्पेशेल कर्टआ महाराष्ट्र स्टेट क'पारेटिभ बैंक MSCBजों सोमोन्दो थानाय 25,000 खौथि रांनि जाख्ल'नायनि अजदनि सायाव इक'नमिक अफेन्सिभ विं थामहिनबा EOW नि फोरमायथिखौ गनायना लादों। बे थगायनायनि बेलायाव अजित पावार आरो सुनेत्रा पावारनि क्लिन चिट मोनो। EOW आ बिजिरसालिखौ मिथिहोयोदि बे जाथायजों लोब्बा लाखिनानै जेबो दाय जायाखै। दाहार सुख'नायाव जानाय गोरोन्थिफोराव जेबो दाय खालामनाय जायाखै। मख'नो गोनांदि बे जाथायनि सोमोन्दै सासे सुबुङा आर'जलाइखौ गथायदोंमोन, नाथाय स्पेशेल कर्टआ आर'जलाइखौ नेवसियो आरो अजित पावार आरो सुनेत्रा पावारखौ क्लिन चिट होयो। न्यायपालिकानि बे बिजिरनायनि उनाव सा 75 दायनिगिरिफ्रा क्लिन चिट मोननो हादों। बिसोरनि गेजेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि आरो NCPनि दैदेनगिरि सुनेत्रा पावार, रुंसारि बारग' लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारजों लोगोसे बेंकनि गोबां बारग' मावख'गिरि आरो माखासे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरबो दं। EOW नि रिपर्टआ फोजोबदोंमोन दि बेंकनि दाहार आरो धोन फाननायाव बेले-बेजे खालामनायनि अजद दिखांनाय जादोंमोनब्लाबो जेबो दाय गोनां खैसार खालामनायनि जेबो थि फोरमान मोननाय जायाखै होनना रिपर्टआव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव SBI ब्रान्स बेखेवबाय। जायगानि थागिबिफोरनि गोबाव समनिफ्रायनो खावलायनायखौ जाफुंहोनानै क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव स्टेट बेंक अफ इन्डिया थामहिनबा SBI नि मोनसे गोदान दालाय बेखेवनाय जादों। बे दालायखौ SBI नि मासिगिरि CS सेठीआ गुवाहाटीआव खुंनाय मोनसे जर'खा हाबाफारियाव बेखेवनानै होयो। बे समाव सा-सानजा हादोरसाफोरनि गासै मोन 14 गोदान SBI ब्रान्स आरो मावख'फोरखौ एखे समावनो बेखेवनाय जायो, जाय ओनसोलाव बेंकनि थाथायखौ मख'जाथाव फेहेरनाय नुनो मोनो। गोदान दालाय गायसननायजों फकिराग्राम आरो खाथि-खालानि ओनसोलनि थागिबिफोरा दा थाबायनाय जानथायनि गेजेरावनो गोनांथार बेंकिं सिबिथायखौ मोननो हागोन। बे गोदान सुबिदाया जायगानि फालांगिरिफोर, आबादारिफोर, फरायसाफोर आरो फिसा फालांगिरिफोरखौ सेभिं एकाउन्ट, दाहार, डिजिटेल बेंकिं सिबिथाय आरो गुबुन राङारि खाबुफोरखौ गोरलैयै मोनफुंनो हानायनि गेजेरजों मुलाम्फा जागोन होनना मिजिंथिनाय जादों। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। बलिभियानि एयारफोर्सनि गंसे बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैदों। जाय बिरखंनि जाब्रबथायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय बिरखंआव बलिभियानि गोबां कौटि रांनि नट बिलाइबो दंमोन। BBCनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला बे जाब्रबथाया शुक्रबारनि बेलासियाव बलिभिया हादोरनि राजथावनि ला पासनि साखाथियाव थानाय एल आल्ट' सोहोराव जादोंमोन। एयारफोर्सनि बिरखंआ खारबाय थानाय गोबां गारिनि सायाव गोग्लैसिनदोंमोन।
फारसेथिं गाज्रि बोथोरनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। हादोरारि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे बिरखंनि जाब्रबथायाव सा 15 सुबुंनि जिउ खहा जायो। बेजों लोगोसे सा 30निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। हादोरनि गोबां कौटि रांनि गोदानै सेबखांजानाय नट बिलाइफोरखौबो बे एयारफोर्सनि बिरखंआवनो लांफानाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं बे जाब्रबथायनि उनाव मोनसे भिडिअ फुटेजआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बे भिडिअआव नुनो मोननाय जादोंदि जाब्रबथाय जानाय जायगायाव थानाय गोबां सुबुंफोरा बिरखंजों गोग्लैफानाय रांनि नटफोरखौ आखाइजों खनखांना लानानै खारलांनाय। नाथाय बलिभियान सोरखारा बे भिडिअनि सोमोन्दै जेबो खेंफोरथि होआखै। बेराफारसेथिं जोखोम जानाय गोबां सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। इउएसनि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहानि बागै खुगा बेखेवदों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बावैसो सिगां सोलिबाय थानाय दावहानि सायाव गावनि सानस्रिखौ फोरमायदों। बे बाथ्राखौ लानानै ट्राम्पआ दावहायाव आखाइ होगोन होननानै फोरमायो एबा बुङो दि पाकिस्तानजों जोंनि मोजां सोमोन्दो दं। पाकिस्ताना दासान्दि जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं। वाशिंटनाव खौरां बिजोङाव मोगा-मोगियाव जेब्ला पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहानि बागै आखाइ होनायनि सोमोन्दै सोंथि सोंनायाव डनाल्ड ट्राम्पआ बुङो दि आं आखाइ होगोन, नाथाय पाकिस्तानजों आंनि जोबोद मोजां सोमोन्दो दं। पाकिस्तानाव सासे मोजां गाहाय मन्थ्रि दं आरो मोजां रैखाथि गोहो दं। आरोबाव डनाल्ड ट्राम्पआ बेखौ बुंबावो दि बिसोर गंनै हादोरनि थाखाय आंहा जोबोद सानथाय दं। बेराफारसेथिं दावहायाव सोरखौ हेफाजाब होगोन होनना बे सोंथिनि फिननायखौ होआलासे पाकिस्तानजों मोजां सोमोन्दोनि बाथ्राखौ बुङो डनाल्ड ट्राम्पआ आरो ट्राम्पखौ पाकिस्तानाबो गोजोननाय फोरमायदों। राजखान्थि बिफाननि लेङाइ आन्डार सेक्रेटारि एलिसन एम हुकार बिथाङा बुङो दि बिथाङा बावैसो पाकिस्ताननि फरेन नेहाथारिजों बे दाङाबाजिनि सायाव सावरायदोंमोन। भारत हादोरनि अलराउन्डार क्रिकेटार हार्दिक पान्ड्याया बृहस्पतिबाराव चेन्नाईनि एम.ए. चिदम्बरम स्टेडियामाव जिम्बाब्वेनि हेंथायै T20 बुहुम कापनि सुपार 8 राउन्डआव जोबोद मोजां गेलेनानै दिन्थिफुंनो हादों। जेराव मेचआव भारतनि मुंदांखा क्रिकेटार हार्दिक पान्ड्याया 23 बलाव 50 रान बानायदोंमोन आरो बे मेचआव हार्दिक पान्ड्याया प्लेयार अफ द मैच बिमुंखौ मोननो हादोंमोन। T20 बुहुम कापआव 5 नं बेट गेलेगिरि महरै गेलेनाय बे भारतनि क्रिकेटारा बयनिख्रुइबो बांसिन हाफ सेन्चुरि बुनाय गेलेगिरिफोरनि फारिलाइयाव जौसिनाव दं। हार्दिक, डेभिड मिलर, मार्क स्टोइनिस, शेब मालिकखौ फेजेननानै बे मासिखौ आवग्रिनो हादों। फारसेथिं T20 बुहुम कापआव बयनिख्रुइबो बांसिन गेलेगिरि अफ द मैच बान्थानि फारिलाइयाव हार्दिक पान्ड्याया फिन खेबसेबाव 3थि मासि आवग्रिनो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बृहस्पतिबाराव जानाय बे मेचआव भारतआ जिम्बाब्वेखौ 72 राननि फारागथियाव फेजेनदोंमोन। टस देरहानानै सिगां बेटिं खालामनो थिरांथा लानायनि उनाव भारतआ 4 उइकेट खोमानायनि उनावबो गासै 256 रान बानायदोंमोन। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 61थि थुनलाइयारि खन्थाइ आड्डा खुंदों। दिनै 4थि सनिबार अफिस, कर्ट, काछारी गासैबो बन्द'। बन्द'नि समाव गुबुन गुबुन सानफोराव खुंबोनाय बायदिनो दिनैबो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 61थि थुनलाइयारि खन्थाइ आड्डाखौ गुरुबासा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सामथाइबारि गेलेग्रा फोथारनि जग्रबसे साल बागान सिङाव खुंफुंनाय जायो। खन्थाइ आड्डा खन्थाइ जुथुम हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोजाम खन्थाइगिरि एबा लिरगिरि गासैबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होदों। खन्थाइ आड्डा हाबाफारियाव फागुननि बाराव थीम होनना जुथुमनाय खन्थाइ आड्डा हाबाफारिया थारैनो जोबोद मेहेरगोनां जानानै थाङो होनना मिथि मोनदों। थारैनो गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंआ मानो गले गले सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङाखिसै? जेराव 29 जानुवारिनिफ्राय लानानै जानो गोनां मोनथाम हियारिंआ सम आरो खाबु मोनैनि थाखायनो जायासै। बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनानै होदोंमोन गेदेमा रन्जन दैमारिनिनो आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया। थारैनो गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ माब्ला मोजां फिथाइ थायगोन आरो बिथां गेदेमाया जोंनि गेजेराव माब्ला उदां जानानै फैनो हागोन? गेदेमा बिथांनि 29 जानुवारिनि उनाव केसआ खननै हियारिंनि खाबु मोनदोंमोनब्लाबो CBI-निफ्राय खननैयावबो सम बिनायलाय कर्टआ सम होयो आरो बेबादिनो फासयबाय थायो। थारैनो माब्ला बिथांनि सुप्रिम कर्टनि हियारिंआ जानानै मोजां फिथाइ थायगोन? आसा खालामो मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोरखार खुंथाय समावनो थाबैनो हियारिंनि खालारा फिन आरोबाव गोदानै फोसावजाफिनो आरो बेबाराव हियारिंनि
फिथाइया मोजां जायो एबा हियारिंआ जायोब्ला मोजां फिथाइ थायगोन आरो गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव उदां अख्राङाव फैनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। हाग्रामा महिलारिया थगायनायनि MA पास बे बाथ्राखौ बुंदों अशोक गयारी बिथाङा। मख'नो गोनांदि BPF दोलोआ आनइमप्लयडनि मुङाव मोनसे नखरावनो साबा सोद्रोमाफोरनो 2 लाख रांनि चेक राननानै होनायनि सायाव UPPL इयुथ सेलनि नेहाथारि अशोक गयारीनि खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा अजद दिखांनानै बाथ्रा बुंदों। आथिखालाव BPF दोलोआ आनइमप्लयड एबा लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि मुङाव गोबां सुबुंफोरा नखरैनो मोननायखौ लानानै बाथ्रा बुंथिदों, जेराव समाजारि बिजोङाव गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों, जेराव चेक मोनगिरि बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावनाय जादों, जेराव रेबिद नार्जारी मुंनि नखरनिफ्राय गासै 5 सुबुंफोरा मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एबा समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंदि जेराव रेबिद नार्जारीनि नखरनिफ्राय मोननो हादों। रेबिद नार्जारी जाय बिनि हिन्जाव रिपा नार्जारी बिथाङाबो मोननो हादों। बेबायदिनो सानसुलि मोसाहारी, देमग्लाय बसुमतारी, सोमदोन नार्जारी गासै बिथांमोना नखरैनो मोननो हादों आरो बेबायदिनो जयदेब अधिकारी मुंनि नखरनिफ्रायबो मोननो हादों। जयदेब अधिकारी बेयो गाव आरो बिनि उनाव बिनि हिन्जाव एबा बिसिया मोननो हादों बासन्ती अधिकारी, जिन्तु राय, सुग्रीत बर्मन, हेमप्रभा राजबंशी, बिश्वजित राय बिथांमोना नखरैनो 6 सुबुंफोरा रांखौ मोननो हादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।